हेल' लोगोफोर, गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। लोगोसे बुहुमनि बर'फोरखौ मोजाङै दं होननानै आसा खालामबाय। लोगोसे दिनै 10 एप्रिलनि गोदान खौरां बेखौबो आं फरायनो आखायाव लाबाय। नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय। 1 नाम्बारावनो दङ 15 एप्रिल बा 15 एप्रिलनिफ्राय ट्रेना खुला जासिगोन। लोगोसे गाखोग्रा सुबुंफोरा 4 घन्टा सिगां रेलवे स्टेशनाव सौफैनांगोन। बुजिना लादो नोंथांमोन, माने 15 एप्रिलाव ट्रेना खुला जासिगोन। लोगोसे बबेबा स्टेट एबा हादरसेयाव बन्द जानो हागौ। अब्लाबो मा होनो जाय गाखोग्रा बिथांमोना रेलवे स्टेशनाव मा होनो 4 घन्टा सिगां सौहैनांगोन आरो जानो हागौ बेवहाय मा होनो कर'नानि टेस्टखौ नोंथांमोनखौ बे जाय गाखोगोन बिथांमोनखौ नायनो हागौ। आरो 2 नाम्बाराव नाय आसामाव गासै कर'नाजों मा होनो बे भाइरासजों बेसेबांनो 29नि गेजेराव सासेनि जिउ गोमाबायनो। आसामाव सासे थैजेनबाय 29 जननि गेजेराव। 3 नाम्बाराव नाय उरिष्या हादरसाया 30 एप्रिलसिम लकडाउन फोसावबायनो। दाथ' एप्रिलनि दिनै 10 तारिख ओमफ्राय 30 एप्रिलसिम आरो बारायबावबाय आरो मा होनो उरिष्या हादराव हादर नङा सरि हादरसायाव। ओमफ्राय नै आसामाव लकडाउन बारायनायनि जेबो खबर गैथ'वानो। आसामाव लकडाउन बारायनायनि जेबो खबर गैथ'वा। बाराबा दा मोनायाव मोनथिनो हागौ, माने हिमन्त बिश्व शर्माया लाइभ जागोन दाहाय मोनायाव। आरो नायबावदो नै 5आव बारहुंखानि मोगा-मोगिजों बिटिआरनि रायजोफोरा गोबां खहानो। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बिटिआराव जोंनि बड'लेण्ड रायजोआवबो गोबां खहा जादों दिनै हरनि बारहुंखाया। आरो मा होनबावदों नै लोगोसे गोसो थोलायनाय आरो मबाइलजों थाबाय थाग्राफोरा गावजों गाव मबाइल चार्जनि दावरावनो। माने लोगोसे दाथ' कारेन्ट गासिबो बायलाजोब्बाय। लोगोसे जाय बिथांमोना गोसोथोलायनायफोर दङ आरो माखासे मबाइलजों थाबाय थाग्रा सुबुंफोरा मानो मबाइल चार्जनि दावराव जादों जाहैदों जोंनि बिटिआर ओनसोलाव। आरो 6 नाम्बाराव जोबथारनायाव नाय बैसागुआव रंजायैआनो मोजांनो। माने बैसागु बोथोराव आंनिबा रंजायैआनो मोजां आरो ना। मानो होनना बुङोबा दाथ' जोंना कर'ना भाइरासआ माने बारानिफ्राय बारासो जादों। आसामाव सासे थैलायबाय। बायसान्स माने रंजायोब्लाबो नोंथांमोना जेनेबा ससियेल डिस्टेन्स जाय मा होनो डिस्टेन्सिं बे गोजान थालायनाय आरो ना। बेसेबांनो 1 मिटार ना 2 मिटार थानांगौ होनदों, बेसे गोजानाव थालायबानो जाबाय आरो ना बेखौ। ओमफ्राय बेजों लोगोसे रंजाबानो जाबाय। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाथारबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे निउसखौ नायनानै मोजां मोनदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय।